खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। आं नीलिमा बाला ब्रह्म, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, मिरु सोलोंथाइ मन्त्री धर्मेन्द्र प्रधानआ केबिनेटनिफ्राय बिबान एंगारबाय। मिरु सोलोंथाइ मन्त्री धर्मेन्द्र प्रधानआ सनिबाराव गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारबाय। मन्त्री बिथाङा गावनि बिबान एंगारनाय लाइजामखौ ससियेल मिडियायाव पस्ट खालामनानै गावनि थिरांथाखौ फोसावो। सरकारा क'क्राझ जनता पार्टीखौ फिन्नाय होनो नागिरनायनि सिगांनो बिथाङा बिबान एंगारदों। प्रधानआ गाहाय मन्थ्रिनो लिरनाय गांनै बिलाइनि लाइजामाव गावनि साननायखौ फोरमायदों। बिथाङा बुङो दि आं आंनि बिबान एंगारनाय लाइजामखौ गाहाय मन्थ्रिनो दैथायहरबाय। मन्थ्रि बिथाङा बुंबावदों दि हादरनि खौसेथिखौ रैखाथि होनांगौ। बिथाङा लिरदों दि हादरा खौसे जानानै दं। सासेबो फरायसानि इयुना नालिस खालामनायाव गोग्लैनो नाङा। जोंनि गथ'फोरा फरायनाय आरो जिउ राहायाव गोसो होनांगौ। शुक्रबाराव कन्स्टिटिउशन क्लाबआव सोरखारि मावख'गिरि आरो क'क्राझ जनता पार्टीनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायलायनायनि उनाव बिबान एंगारनाय जायो। मिरु मन्थ्रि जेपि नड्डा आरो जितेन्द्र सिंहआ बुंथिगिरि सौरभ दास आरो आशुतोष रांखाजों लोगो हमहैयो। बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा जन्तर मन्तराव 1 दान सोमावसारनायखौ फोजोबनो थाखाय सोलोंथाइ मन्थ्रिखौ थाबैनो बोखारनो दाबि खालामदोंमोन। रांखा बिथाङा बुङो दि जों जोबोद रोखा सोदोबजों फोरमायहरो दि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनाय एबा मिरु केबिनेटनिफ्राय बोखारनाया गनायजाथाव नङा। नाथाय बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा बिबान एंगारनायनि दाबिखौ रायज्लायनो हाथाव नङा होननानै बुंदों आरो हेंथा सोमावसारनायखौ गोख्रों खालामनो हुमखि होदों। जेपि नड्डा बिथाङा बुङो दि सरकारा बिथांमोननि बाथ्राफोरखौ खोनादों आरो थाबैनो फिन्नाय होगोन। सरकारा सनिबारखालि बेलासिनि 2 रिंगासिम फिन्नाय होनो खोथा होदोंमोनब्लाबो बिबान एंगारनाया दसे उनाव जादों। प्रधानआ लाइसिखौ सानजौफुआव 2:18 आव अनलाइन शेयार खालामदों। नैथि खौराङाव दङ, पिएम मदिआ आसामनि सीएमजों रायज्लायदों। दैबाना रैखा खालामनाय आरो थांना थानायनि थाखाय गासैबो जाथावना हेफाजाबनि समायथि होदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ सनिबार 25 जुलाइआव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों रायजोआव गाज्रिसिन जानाय दैबाना थासारिखौ नायसंनो बाथ्रा रायज्लायदोंमोन, जेराव खहा जानायनि बिबां, सोलिबाय थानाय रैखा खालामनाय हाबाफारिफोर आरो गोहोम खोख्लैजानाय ओनसोलफोरसिम सौहैनायाव खुंथायजों मोगा-मोगि जानायफोरनि गुवारै बिजिरसंनाय नागिरदोंमोन। गिबि मन्थ्रिया गाहाय मन्थ्रिनो दैबानानि इमारजेन्सिनि सायाव हादोरसानि फिन्नाय आरो थागिरिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय लानाय राहाफोरनि सोमोन्दै मिथिहोयो। शर्मानि बादिब्ला गाहाय मन्थ्रि मदिआ दैबानाजों जानाय जिउ खहा आरो सम्पथिनि खहा जानायनि थाखाय गोथौ दुखु फोरमायदों। बिथाङा आसामनि सुबुंफोरखौ फोथायथि होदों दि खैफोदखौ मिरु सरकारा बयनिख्रुइ बांसिन गोनांथि होदों आरो रैखा खालामनाय, फिन फसंफिननाय आरो फिन लुफिननायनि नाजानायफोरनि थाखाय गासैबो जाथावना मददखौ होनो थाखाय मिरुखौ थि खालामदों। बे मिरुनि मददआ दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनो गोख्रै हेफाजाब होनाय आरो गोलाव समनि थाखाय फिन थांना थानायनि राहा खालामना होनायनि थांखिजों सोलिबाय थानाय नाजानायखौ हेफाजाब होगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ, CIDआ सासे सुबुंखौ आसाम राइफल्सनि नंखाय थिसनथाइ स्केम खालामनायनि थाखाय हमदों। आसामनि क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट CIDआ रांनि बदलै आसाम राइफल्सआव थिसनथाइनि नंखाय खोथा होनानै गोबां साख्रिनि मिजिं थिग्राफोरखौ थगायनायनि थाखाय सासे सुबुंखौ हमदों। आसामनि नगाव जिल्लानि लालिफथार गामिनि थागिबि महम्मद अनवार हुसेन मुंनि दायनिगिरिखौ 24 जुलाइआव मरिगाव जिल्लानि गारुकुटीनिफ्राय खानाय जादोंमोन। CIDनि बादिब्ला 14 जुलाइ 2022 आव लखिमपुर जिल्लानि 25 बोसोर बैसोनि मन्टु थेंगालआ गोबां गुबुन अजद होगिरिफोरजों लोगोसे CID पुलिस थानायाव FIR थिसनदोंमोन। अजद होगिरिफोरा अजद होदों दि 20 जुलाइ 2025 आव शिलंआव जानाय आसाम राइफल्स थिसनथाइ फारिखान्थियाव क्वालिफाइ जानो हायैनि उनाव बिसोर हुसेननि सोमोन्दोआव फैदोंमोन, जाय बिथाङा अजद होनानै गावखौनो आसाम राइफल्सनि मेजर होनना सिनायथि होदोंमोन आरो दाबि खालामदोंमोन दि बिथाङा गावनि गोहोमजों एपइन्टमेन्ट मोननो हागोन।
पुलिसा फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिफोरा साफ्रोमबो बिजाथिनिफ्राय 3.5 लाखनिफ्राय 10 लाख रांसिम दाबि खालामदों आरो सायख'नायनि खोथा होदों। खौरां मोन्नाय बादिब्ला बिसोरनि फोथायथिखौ मोननो थाखाय बिथाङा गुगोल पे, बेंक ट्रेन्सफार आरो नोगोद रांनि गेजेरजों रां बुथुमनायनि सिगां गांसे लिरनाय रादायखौ मावफुंदोंमोन। रां मोन्नायनि उनावबो दायनिगिरिफोरा खोथा होनाय साख्रिखौ मोनाखै आरो रांखौ होफिनाखै, जायनि जाहोनाव भुगिनांनाय सुबुंफोरा पुलिसनि खाथियाव थांनो गोनां जायो। CID नि बिबानगिरिफोरा बुङो दि हुसेनखौ बिजिरसालियाव दिन्थिनाय जागोन आरो आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय पुलिसनि कास्टाडिखौ नागिरनाय जागोन। नायबिजिरगिरिफोरा सन्देह खालामदों दि दायनिगिरिफोरा बे एखे आदब बाहायनानै गोबां अनजिमानि साख्रि गैजायै लाइमोनफोरखौ थगायदों जानांगौ। पुलिसआ बेखौबो फोथायो दि बे रेकेटआव गुबुन सुबुंफोरा लोब्बा थानो हागौ आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ न'नि सिङाव नखरनि साथाम सोद्रोमानि गोथै सह मोन्दों। खोला त्रिपुरा जिल्लायाव बिमा-बिफा आरो उन्दै फिसाज्लाजों लोगोसे गंसे नखरनि साथाम सोद्रोमाखौ गावनि न'नि सिङाव गोथै सहनि हालोदाव मोन्नाय जादों। जिउ खोमानाय सुबुंफोरखौ 65 बोसोर बैसोनि शंकर चक्रवर्ती आरो 49 बोसोर बैसोनि बिसि छाबी चक्रवर्ती आरो 27 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्ला कृष्ण चक्रवर्ती होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ नुनो मोनो दि शंकर आरो छाबी चक्रवर्तीया थैजों बुंफबनाय हालोदाव गोग्लैना दंमोन। बिसोरनि मोदोमाव गोबां जोखोम दंमोन आरो कृष्णआ न'नि सिङाव उखुमजों दिन्दां जानानै दंमोन। बिसि फिसायनि देरसिन फिसाज्ला मिथुन चक्रवर्तीया शुक्रबाराव न'आव फैदोंमोन आरो दरजा खिरखिफोरखौ सिंनिफ्राय फांथेनानै दोननाय नुनो मोनो। नखरनि सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनो हायैयाव बियो पुलिसनो खौरां हरदों। बेनि उनाव पुलिसनि मोनसे हानजाया सोनाब मुहुरिपुर गामिनि न'आव सौहैयो आरो गोथै सहफोरखौ बोखांनो हायो। महकुमा पुलिस अफिसार दीप्तानु दासआ फोरमायनाय बादिब्ला गोथै सहफोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय गथायना होनाय जादों। नखरनि सोद्रोमाफोरखौ मा जादों आरो माबाफोर गाज्रि जाथाय जादों नामा बेखौ मिथिनो थाखाय पुलिसआ गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जाथाय जायगायाव मोन्नाय फरेन्सिक फोरमान, पस्टमर्टेम रिपर्ट आरो गुबुन गुबुन मुवाफोरखौ नायसंनायनि उनाव थैनायनि गुबै जाहोनखौ थि खालामनाय जागोन। बाथि खौराङाव दङ दैबाना गोहोम खोख्लैजानाय आसामनि फरायसाफोरा फरायसालि खुलिनायनि उनाव बेसेन नाङि बिजाब मोनगोन। 25 जुलाइयाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोसावदों दि रायजो सरकारा फरायसाफोरनो बेसेन गैयै बिजाबफोर जगायगोन। बे हाबाफारिया बै गथ'फोरनि थाखाय जाय बावैसो दै बानानि समाव बिजाबफोरखौ खोमाना लानांदों। पेगुआ समाजारि बिजों प्लेटफर्म एक्सआव आपडेटखौ शेयार खालामदों। बिथाङा मिथिहोयो दि हादोरसानि गोबां जिल्लाफोराव दैबानानि खहानि नायबिजिरनायखौ फोजोबनाय जाबाय। मन्थ्रिया आसाम रायजो बिजाब दिहुनथाय आरो फोसावथाय निगमखौ बिजाबफोरखौ थियारि खालामनो बिथोन होदों। बिसोर गोहोम गोग्लैनाय फरायसाफोरखौ मदद होनो थाखाय थाबैनो फिन जगायनायनि थियारि खालामनायखौ जागायजेननांगौ। फरायसालिनि गासै नायदिंगिरि आरो जिल्ला गुदि सोलोंथाइ मावख'गिरिफोरा गाव गावनि फरा बिजाबनि दाबिफोरखौ थाबैनो गथायनो नांगोन, जायनि गेजेरजों सोरखारा थि समाव बिजाबफोरखौ राननायाव मदद मोनगोन। सरकारा गाज्रिसिन गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोरनि गासैबो फरायसाफोरनि थाखाय फरा बिजाबफोरखौ सोलायगोन। बे ओनसोलफोरा जाबाय चराइदेव आरो शिबसागर जिल्लाफोर। फरायसालि खुलिनाय लोगो लोगो बिबानगिरिफोरा फरा बिजाबफोरखौ रानना होगोन। बे बिथांखिया थि खालामो दि थाखोफोरा जेबो गोबाव खालामाजासे जागायफिननो हागोन। मन्थ्रि बिथाङा बुङो दि खैफोदनि गेजेरावबो सोलोंथाइया सोलिबाय थानांगौ। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीनि मा काली मन्दिरनिफ्राय 7 निफ्राय 10 लाख रांनि सनानि गहेनाफोर खावदों। गुवाहाटीनि गंसे मन्दिरनिफ्राय सिखावफोरा 7 लाखनिफ्राय 10 लाख रांनि गेजेराव सनानि गहेनाफोरखौ खावदों। बे जाथाया बशिष्ठ ओनसोलनि नतुन बाजारनि मा काली मन्दिराव जादों। खावनाय जाथाया 24 जुलाइ शुक्रबारनि मोनायाव जादों आरो पुलिस अफिसारफोरा सनिबारखालि जाथायनि सायाव रोखा खालामदों। सिनायमोनै सुबुंफोरा मन्दिराव हाबदों आरो बेसेनगोसा गहेनाफोरखौ लानानै थांदों। बशिष्ठ पुलिस थानानि सासे पुलिस मावख'गिरिया बे जाथायखौ रोखा खालामदों। मावख'गिरिफोरा बुङो, जों मा काली मन्दिरनिफ्राय सना खावनायनि खौरां मोन्दों। मुसुखायाव दोननाय माला, खेरा आरो गुबुन गहेनाफोर खावनानै लांदों। जायगानि पुलिसआ बेनि सायाव गुवारै नायबिजिरनायखौ जागायबाय।
बिथांमोनहा दासान्दि खावनाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय सुलुं नागिरगासिनो दं। माखालि मन्दिरा नतुन बाजार ओनसोलनि गंसे मुंदांखा जायगायारि थानसालि। हारिनि सोद्रोमाफोरा 2 बोसोर सिगां मन्दिरखौ फोसाबफिनदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।